बर' आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ आं मिथिगौ लागोन आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जिखालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइखालि डायरिखौ फुल स्टप खालाम। हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायबानो जाबाय हायोब्ला बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथांनो सहैयो। स' लोगोफोर दिनै आङो कक्लाबारि फार्माव फिन खेबसेबाव फैफिनलायबाय माइ नायनो फैदों मोनगोन ना मोनाखै बेखौ नायनो फैदो। स' बेजों लोगोसेनो आङो दिनै सावरायगोन प्रमद बर' सारनि मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो बे भिडिअ भाइरेलखौ नोंथांमोननि सिगाङाव ससे देखायगोन आङो बिनि सायाव आं बिनि बागै बुंगोन लोगोफोर। ओंखायनो दिनै आं बेफोर खोथाखौ मिथिगो आंनि बर' आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ आं मिथिगो ओंखायनो आंबो समायखिरा लाखानायसो जेब्लायसिम बर'फ्रा उद्धार जाया बर' आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया बयबो मोजां ड्रेस गाननो मोननाय जाया अब्ला सोरबा हाग्रामा महिलारि सोरबा XYZनि बिनि खोथा माने बायदिसिना बानसावनाय क्रिटिसाइज खालामनाय माबा माबि बुंनाय आंनि खोमायाव एक किन्सितबो एक बिन्दोबो जेबो खहा खालामनो हाया जेब्लायसिम जेंनाया सुस्रां जाया जेंनाया सुस्रां जाखालि आं गावनो बिदाय लागोन आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जिखालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइखालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन आंनि हिसाबा बेल'। लोगोफोर नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दामाने जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा जेब्ला एबसुनि आफादगिरिमोन बै समाव मोनसे खोथा बुंदोंमोन जे जेब्लासिम बड'लेण्ड जेंनाया सुस्रां जाया अब्लासिम माने बिथाङा मा चिफ मिनिस्टार बा एमएलए मन्त्रि जानायनि जेबो सिमां गैया जेबो थांखि गैया बेफोरबायदि बुंदोंमोन आरो दा बे भिडिअआनो जोबोद भाइरेल जागासिनो दङ ससियेल मिडियायाव बेखौ लानानैनो गोबां मानसिफ्रा सोंखारियोबो जे बिथाङा जेबो मन्त्रि चिफ एमएलए जानायनि सिमां गैयामोननो बेफोरबायदि होननानै बुहुत मानसियानो बुंसोलायदों। दा मालाबा जोंफोरबायदि साधारन मानसियाबो सानफ्लाङो जे बिथाङानो जेबो सिमां गैयामोननो मन्त्रि जानायनि सिमां गैयामोननो बा एमएलए जानायनि सिमां गैयामोननो दा बिथाङा बिटिआर सक्ति खालामनानै मानो बर'फोरनि आलादा रायजो दाबिनायनि सिमां बे सिमांखौ बावलांखो बेफोरबायदि मालाबा जोंबो सानफ्लाङो। दा लोगोफोर बिथांनि बेफोरबायदि बुंलांनाय भिडिअफोरखौ नायफिनोब्ला जोङो जोबोद गोनो गोथो जायो नङा होमबा लोगोफोर गोनो गोथो मोनो माने बिथाङा जे बुंलांबाय बै बुंलांनाया नंखायसोमोन ना मासोमोन बेफोरबायदि सानफ्लाङो आरो लोगोफोर नङा होमबा। दा जियानो जा लोगोफोर जोंनि बर'फोरनि जे थांखि बै थांखिया आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायमोन दा जोङो बै बड'लेण्डखौ जेब्लायबो बावनो हानाय नङा लोगोफोर नङा होमबा। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे नोंथांमोना दासिमहालागै जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना हो लोगोसे उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय।